हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव ITI एडमिशन प्रसेसखौ नोंथांमोननो भिडिअ खालामबाय जाहाथे नोंथांमोना मबाइलाव नायनानै खालामनो हायो दासान्दि गोबां बिजियाव दङ लोगोफोर बेखायनो भिडिअनि कमेन्ट्सखौ नोंथांमोननो रिप्लाय खालामनो हायाखै लोगोसे थाब भिडिअ खालामनो हायाखै अब्लाबो बाथ्रा होदोंमोन नोंथांमोननो एप्लाइ प्रसेस भिडिअ लाबोगोन होननानै दा फाइनालि एप्लाइ सोलिगासिनो दङ लास्ट डेटआ 15 आगस्ट मैयानिफ्राय जादों 29 जुलाइनिफ्राय जादों दिनै 30 दा बिदिब्ला जोङो गाहायाव फैनानै जों बेबायदि मोनसे इन्ट्रोडक्शन मोनगोन स' बेनिफ्राय जोङो क्लिक टु एप्लाइ मोनसे मोनो बेयाव जों क्लिक खालामनांगौ आरो दा बेखायनो क्लिक हियार टु एप्लाइ फर एडमिशन ITI नोंथांमोना मोनदों बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो पेजआ अपेन जायो अके दा जों बेयाव अके खालामनांगोन देन अके खालामनाय लोगो लोगो पेजआ रिडाइरेक्ट जायो एबा अपेन जाबाय बेनिफ्राय बेबायदि ओंखारगोन बेखौ टेनसन लानाङा मानोना जोंनाव दायो आइडि गैया बेखायनो मा खालामनांगौ जोङो गाहायाव मोनसे निउ रेजिस्टार मोनदोंना जों बेयाव क्लिक खालामनांगोन बेनो जाबाय निउ केन्डिडेट रेजिस्ट्रेसनाव जों क्लिक खालामदो दा क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि पेजआ फैगोन बेनिफ्राय नोंथांमोना डेस्कटप खालामना ला साइड जेब्लायबो मबाइलाव थ' डेस्कटप साइडआव क्लिक खालामना ला अब्ला पेजआ गासैबो शो जायो आरो देन बेयाव फैनाय लोगो लोगो मा खालामनांगौनो स' नोंथांमोना दानिया निउ केन्डिडेट रेजिस्टाराव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि पेजआ अपेन जागोन बेनिफ्राय माखासे गाइडलाइन्स दङ जास्ट नोंथांमोना गाहायाव बोख्लायनानै आइ एग्रियाव नोंथांमोना क्लिक खालामबा बेबायदि पेजआ अपेन जाबावसिगोन दा बेयाव नोंनि नाम फादार्स नेम मादार्स नेम नोंनि बार्थडे बेनिफ्राय जेन्डार सेलेक्ट खालामदो स' बेनिफ्राय मबाइल नाम्बार इमेल आइडि नोंथांमोना होथारनांगोन मानोना OTP फैयो आरो दा नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामदो अके दानिया फैबाय जोंहा पासवर्डआ मा खालामनांगौनो जास्ट नोंनि नामखौ होनानै 1 2 3 @ बा हेशटेग होनो हायो आरो गासै 8 निफ्राय 30 नि गेजेराव जाथारनांगौ अके बेनिफ्राय नोंथांमोना कनफार्म खालामनांगोन बेनिफ्राय लास्टआव सिकिउरिटि पिन नाम्बार थायोना बेखौ जि नाम्बार मोनदों जेरै 596889B दङ बेखौनो नोंथांमोना होनानै साबमिट खालामनांगोन आरो साबमिट खालामनाय लोगो लोगो नोंनाव आइडि थांगोन मबाइलाव OTP थांगोन बेनिफ्राय इमेलावबो OTP थांगोन बेखौ होनानै नोंथांमोना गुबुन स्टेजाव नेक्स्ट स्टेजाव थांनो हायो अके स' दानिया जोंना OTP फैबाय होनना सानना लादो बेनिफ्राय जि फैदों बेखौ नोंथांमोना बेयाव एन्टार खालामदो बेनिफ्राय जों भेरिफाइ खालामनांगौ आरो भेरिफाइ खालामनाय लोगो लोगो जोंहा गुबुन स्टेजाव थांनो हासिगोन अके भेरिफाइ एन्ड फाइनाल साबमिटआव नोंथांमोनाहाय क्लिक खालामना होदो दा बिदिब्ला आङो बेयाव फाइनाल एबा भेरिफाइ खालामसै लडिं जाबाय बेनिफ्राय बेबायदि पेजआ फैसिगोन बेयाव नोंनि नाम बेनिफ्राय एप्लिकेसन आइडि बेयाव ओंखारगोन नोंनि नाम ओंखारगोन बेनिफ्राय दानिया जोंहा स्टार्ट खालामनांसिगोन दा जोंहा नै फार्स्टआव जोंहा कमप्लिटेड जाबाय बेनिफ्राय इनकमप्लिट दङ दा बेखायनो जों मा खालामनांगौ जों गाहायाव फैनानै मोनसे जोङो इडिट मोनो आरो जों इडिटआव फैनानै जोङो खालामनो हागोन बेयाव नोंनि आइडि ओंखारखाबाय स' बेनिफ्राय जोंहा नेक्स्ट स्टेपाव थांनांगोन बेनो जाबाय माखासे डिटेल्स बेखायनो इडिट एप्लिकेसन फर्माव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनो हादो आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा पेजआ अपेन जासिगोन दा फाइनालि बेयाव लडिं जाबाय एन्ड लडिं जानाय लोगो लोगो जोंहा अपेन जाना फैगोन आरो जेब्ला अपेन जायो अब्ला बेबायदि पेज ओंखारगोन नोंनि नाम ओंखारखागोन बेनिफ्राय फादार्स नेम मादार्स नेम बार्थडे ओंखारखागोन बेनिफ्राय जेन्डार ओंखारगोन नेसनेलिटि नोंथांमोना इन्डियान ओंखारगोन बेनिफ्राय जास्ट स्टेटखौ नोंथांमोनाहाय आसामखौ होना लादो बेनिफ्राय रिलिजन नोंथांमोना होना लादो बेखौ रोंखासिगोन नोंथांमोना आं सानो नोंथांमोनाथ' फिल खालामनो रोंखायो देन बेखौ खालामनाय लोगो लोगो नेक्स्टआव आदार इनफरमेसनाव नोंथांमोना फैनानै मा खालामनांगौनो नोंथांमोना बेयाव जास्ट NA टाइप खालामना हो अके जास्ट नोंथांमोना बेनिफ्राय गाव गावनि धोरोमखौ सेलेक्ट खालामना लादो दा सेलेक्ट खालामना लादो बेयाव नोंथांमोननि कास्टखौहाय STPआव होदो नोंथांमोना शेड्युल ट्राइबआव Pआव होदो बेनिफ्राय सेभ एन्ड नेक्स्टआव नोंथांमोनाहाय क्लिक खालामना होदो अके देन सेभ एन्ड नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा गुबुन पेजआव थांनो हासिगोनलाय दा बेयाव थांनाय सिगां नोंथांमोना एनुवेलि इनकाम दङ बेखौहाय सबसे लवेस्टखौ होबानो जाबाय 2.5 लाखसखौ होबानो जाबाय बेनिफ्राय सेभ एन्ड नेक्स्टआव होना लादो अब्लानो जोंहा नेक्स्ट प्रसेसआव थांनो हासिगोन दा हमना ला आङो सेभ होबाय एन्ड नेक्स्टआव थांसै फैदो दानिया जों मा मोनखो बेनो जाबाय बेयाव ओरैबायदि बुंदों जायफ्रा 8 पासल' ना अब्ला टिक मार्क होनांगोन 8 पासआव आरो जायफ्रा 10 पास नोंथांमोना 10 पासआव होबानो जाबाय दा बेयाव जों 8 पासनि गासिबो डिटेल्सआ थायाना जे हमना ला बबे इयाराव पासिं जादोंमोन बेसेबां मार्क्स मोनदोंमोन बेयाव नोंथांमोनाहाय 8 पासआव क्लिक खालामनाय लोगो लोगो गासैखौबो होनांगोन आरो दा बेखायनो जों मा खालामनांगोन जायफ्रा 10 पास बा HS पास नोंथांमोनाहाय डाइरेक्ट 10 पास HS पासआव होनो हायो आरो दा बेखायनो जों बेयाव होनाय लोगो लोगोनो माखासे डिटेल्सआ फैयो आरो 8 पासनिखौ होनांगौ जायो दा 8 पासनि मार्कशिटखौ जों मोनलाना दा बेखायनो जों 10 पासनिखौ डाइरेक्ट 10 पासआव जों थांनो हासिगोन आरो एबा HS पासआ HSआव थांनो हासिगोन दा बेखायनो जोङो फैबाय दानिया डाइरेक्ट 10 पासआव जोङो बेयाव फैबाय स' दानिया जोङो स्टेटासखौ मा खालामनांगोन जोङो 10 पासखौ जों पास नालाय बेखायनो जों पास होबाय बेनिफ्राय जोंहा माखासे इयार अफ पासिं थायो पासिं इयारखौ नोंथांमोना बेयाव जास्ट नोंथांमोना माब्ला पास जादोंमोन होबानो जाबाय आं जास्ट एग्जाम्पल महरै होबाय नोंथांमोना आंनिखौ फल' खालामनाङा जास्ट नोंथांमोना ट्रिक्सखौल' नाय गाव गावनिखौ होनाला हमना ला आं 2011आव होबाय एग्जाम्पल महरै स' बेनिफ्राय साबजेक्टआव ओरैबायदि दङ नोंथांमोना आन्दायनाङा थ' नोंथांमोना साबजेक्ट नेमावहाय बेयाव डाइरेक्ट सेलेक्ट खालामनानै इंलिस बा इंलिस लिरग्रोनो हायो आरो बा बड' साइन्स बा साइन्स नोंथांमोनाहाय
जायखिजाया नोंथांमोना लिरबानो जाबाय आरो बेनिफ्राय पासिं स्टेटासा पास जाजोबगोन गासैबो बेनिफ्राय मेक्सिमाम मार्क्सआ जोंहा 100नि जायोमोन ना 10 पासआवहाय आरो बेनिफ्राय मार्क्स अबटेना बेसेबां मोनदों बे 100नि गेजेराव 60 70 30 जायखिजाया मोनदों बेखौ नोंथांमोनाहाय एन्टार खालामनानै होबानो जाबाय। दा लोगोफोर बेयाव मोनबाल' मोनसे टेब दङ बेखौ नोंथांमोना बारायनोबा एड दङ ना एड साबजेक्ट नोंथांमोना एड साबजेक्टआव क्लिक खालामनांगोन आरो गाहायाव अब्लानो बियो एड जागोन बेनिफ्राय नोंथांमोना अपसनखौ मोनगोन बेनिफ्राय सेभ एन्ड नोंथांमोना नेक्स्टआव होनो हायो अके अब्ला जोंहा गुबुन स्टेजाव थांनो हासिगोनलाय। स' दानिया जोंहा एड्रेसाव फैबाय दा एड्रेसाव नोंथांमोननि गामिखौ होदो आरो बेनिफ्राय कान्ट्रियाथ' इन्डिया जाखाबाय बेनिफ्राय स्टेटआ आसाम जाबाय बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट नोंथांमोननिखौ होदो पिन कड होदो बेनिफ्राय फन नाम्बारखौ गोसोबा होनो हाबाय आरो गोसो गैयाबा होनांला बेखौ नांला एडिसनेलखौहाय स' बेनिफ्राय जोंहा पार्मानेन्टजों प्रेजेन्टजों एड्रेसा सेमब्ला नोंथांमोना टिक मार्क होनानै ला अब्ला गोजौनिया गाहायाव फैगोन बेनिफ्राय सेभ एन्ड नेक्स्टआव होनाय लोगो लोगो जोंहा माखासे आपल'डआव थांसिगोन डकुमेन्ट्सआव एन्ड फट'आव दा बिदिब्ला जों सेभ एन्ड नेक्स्टआव जों बेयाव होनि दा जोंहा सेभ एन्ड नेक्स्टआव होनाय लोगो लोगो बेबायदि फैसिगोन फट' बेनिफ्राय 10 पासनि मार्कशिट सार्टिफिकेट मोनसेनाव मोनसे बेनिफ्राय बार्थडे सार्टिफिकेट बा एडमिटआ जागोन जायफ्रा बार्थ सार्टिफिकेट गैया बेनिफ्राय नोंथांमोननि कास्ट सार्टिफिकेट बेखौ नांगौ आरो दा साइजआ नोंथांमोना 50निफ्राय 200 KB बे जाबाय PDF खालामनांगौ बेनिफ्राय फट'आ JPG-आनो जागोन अके बेनिफ्राय मा खालामनांगोन नोंथांमोना प्रिभिउ बेनिफ्राय फाइनाल साबमिट मोनदोंना मोनसे अपसन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननियाहाय फाइनाल साबमिटआ जासिगोन आरो एप्लाइ नोंथांमोना साक्सेस जासिगोन आरो जेब्ला 16 आगस्ट जायो अब्ला नोंथांमोना माखासे रिजाल्टखौ मोनगोन आरो जेब्ला रिजाल्टआव नोंथांमोना सेलेक्ट जायो अब्ला स' नोंथांमोनखौहाय एडमिसन थाखाय लेंहरगोन काउन्सिलिं जागोन स्टेज 1 2 3 जालांबाय थागोन स' नोंथांमोनाहाय मोनलांबाय थागोन दा सर्ट प्रसेसआव नोंथांमोना एप्लाइ प्रसेस भिडिअ होबाय जाहाथे नोंथांमोना गाव गावनो खालामनो हायो मबाइलावहाय दा जायफ्रा बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि माखासे आपडेट नोंथांमोना मोननो